खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। सेबाया मेट्रिकनि एमआइएल आनजादनि गोदान खालार फोसावबाय। मेट्रिकनि सोंथि बिलाइ लिक खालामग्रा मास्टार माइन्डआ हमजाबाय। बारग' एमएलएजों लोगोसे सा 7 सुबुङा जुवा गेलेनानै हमजादों। सिमेन्सापुरियाव डक्टर रनज भेगुनि मुसुखा सावनानै सोमावसारदों। चट्टग्रामाव बर' रेबग्रा जथुमनि 39थि जोनोम सान फालिथाय। गसाइगाव साबकाटा आदिबासी खब्रा मिलिटारि अफ आसामनि डिजिगनेटेड केम्पआव रंजानायनि दोहौ। मानास हाग्रामायाव साननैनि हाबाफारिजों रुरेल टुरिस्ट फेस्टिभेल खुंगोन। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आरोबाव मेट्रिक आनजादनि सोंथि बिलाइ लिक। बिगियान आयदानि उनाव एमआइएल आयदानि सोंथि बिलाइयाबो लिक जादों। जाउनाव 8 मार्च एबा गाबोन खुंजानो गोनां एमआइएल आयदानि आनजादखौ केन्सेल खालामनो गोनां जादों। मख'नो गोनां दि बृहस्पतिबार खालि हराव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज भेगु मोना सावरायज्लायनानै गाबोन खुंजानो गोनां मेट्रिकनि एमआइएल आनजादखौ केन्सेल खालामनो थांखि लायो आरो ससियेल मिडियानि जोहै फोसावो। मख'नो गोनां दि गिबि मन्त्रि आरो सोलोंथाइ मन्त्रिया थांनाय हराव एमआइएल आनजादखौ केन्सेल खालामनायनि बागै फोसावनायनि उनाव दिनै सेबाया एमआइएल आनजादनि थाखाय गोदान खालार फोसावदों। केन्सेल खालामजानाय एमआइएल आनजादखौ फैगौ 1 एप्रिल खालि गोदानै खुंफिननाय जागोन होननानै सेबाया दिनै फोसावदों। बेखौबो मख'नो नांगोन दि 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादनि सोंथि बिलाइया गले गले लिक जानाय जाथाया फरायसाफोरखौ गोनो गोथो जाहोदों आरो मेलेमारि लोरबां खालामनायजों लोगोसे रायजोनाङै गोख्रों दान्थे बिदान्थे सोमजिहोदों। बेनि अनगायैबो जागायजेननायनिफ्रायनो गोख्रों दान्थे बिदान्थेयाव हाबसोनाय देग्लायनि मेट्रिक आनजादा खुंथाय गोहोआव थानाय सोरखारखौ गोख्रों रावजों सावरायजाहोदों। मेट्रिकनि सोंथि बिलाइ लिक जानाय जाथायनि मास्टार माइन्ड एबा गाहाय दायनिगिरिखौ सिनायथिनो हाबाय। मेट्रिक आनजादनि सोंथि बिलाइ लिक जानाय जाथायखौ लानानै रायजोनाङै दुंहाव थासारि सोलिफुनाय समावनो सोंथि बिलाइ लिक खालामग्रा गाहाय दायनिगिरिखौ सिआइडिआ लखिमपुरनिफ्राय हमनो हादों। सिआइडिआ हमनो हानाय सुबुंखौ प्रणब दत्त होननानै सिनायथिनो हादों। दैमा गेजेरजों खारखुमा लांनो नाजानाय समावनो सिआइडिआ प्रणब दत्तखौ हमदों। मेट्रिकनि सोंथि बिलाइ बेले बेजेनि मास्टार माइन्ड प्रणब दत्तआ लुइट खावलु आनजाद मिरुनि सुपारभाइजारमोन। रिपर्ट बायदिब्ला प्रणब दत्तआ कुमुद राजगुवा मुंनि सासे सुबुंजों लोगोसे सोंथि बिलाइनि गोसोम फालांगि खालामदोंमोन आरो बिसोर सानैबो रां लानानै फरायसाफोरनो सोंथि बिलाइ जागायदोंमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला कुमुद राजगुवाया दाफ्लाकाटा गोजौ फरायसालिनि बिगियाननि फोरोंगिरिमोन। प्रणब दत्तआ सिआइडिजों हमजानायनि उनावनो कुमुद राजगुवाया खारखुमानानै दंमोन। नाथाय मास्टार माइन्ड कुमुद राजगुवाया दिनै बेलासियाव लखिमपुर सदर थानायाव गावखौनो पुलिसनो गथायो। नोजोर होनो गोनां दि डिजिपि जिपि सिंहआ कुमुद राजगुवाखौ गावखौनो गथायनो बिथोन होनायनि उनावनो कुमुदआ लखिमपुर सदर थानायाव थांनानै गावखौनो गथायहैदों। मख'नो गोनां दि प्रणब दत्तखौ सिआइडिआ हमनायनि उनावनो बे जाथायजों माखासे सुबुङा लोब्बा थानाया सोराङाव फैदों। बेजों लोगोसेनो सोंथि बिलाइ लिक खालामनाय जाथायजों लोब्बा लानानै प्रसन्न दास मुंनि गुबुन सासे फोरोंगिरिखौ सिआइडिआ लखिमपुरनिफ्राय हमनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला प्रसन्न दासआ दाफ्लाकाटा गोजौ फरायसालिनि सासे फोरोंगिरि। ओरैहाय गगामुगनिफ्रायबो जान सयकिया मुंनि गुबुन सासे सुबुंखौ सिआइडिआ हमदों होननानै खौरां मोनदों। जान सयकियाया पन्चायत आरो गामि जौगाखां बिफाननि सासे मावफारियामोन। जुवा गेलेनानै पुलिसनि जेआव नांदों आसामनि सासे बारग' एमएलए। मिथिनो हानाय बायदिब्ला नाहारकटिया बियाबनि बारग' एमएलए नरेन सनवालखौ पुलिसआ जुवा गेलेनायनि थाखाय हमदों। नरेन सनवालजों लोगोसे गुबुन 6 जुवारिफोरखौ पुलिसआ हमनो हादों। डिब्रुगड़ पुलिसआ डिब्रुगड़नि बैरागी मठआव अपारेशन खालामनानै बारग' एमएलए नरेन सनवालजों लोगोसे गुबुन जुवारिफोरखौ हमदों। नरेन सनवालजों लोगोसे हमजानाय गुबुन 6 जुवारिफोरखौ मुकुल घोष, मेहरज आहमेद, दीपेन्द्र दत्त, ऋतिक
बड'आ आब्दुल राशिद आरो दीपक रंजन होनानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला बे जाथायनि हेंथायै पुलिसआ मोनसे केस रेजिस्टार खालामनानै बेनि सायाव नायबिजिरनो जागायबाय। मख'नो गोनां दि नरेन सनवालआ 2016 मायथाइयाव नाहारकटिया बियाबाव एजिपि दोलोनिफ्राय एमएलए महरै सायख'जादोंमोन। रनज पेगु मुर्दाबाद, रमेश चंद्र जैन मुर्दाबाद, नयन ज्योति शर्मा मुर्दाबाद बायदि बायदि स्लगानजों गोमखांहोदों सेमेन्साफुरि। मख'नो गोनां दि मेट्रिकनि बिगियान आयदानि उनाव एमआइएलनि सोंथि बिलाइ लिक जानायखौ बिथा खालामनानै सोलोंथाइ मन्थ्रि आरो सेबानि हेंथायै रायजोनाङै सोमावसारनाय बायदिनो सेमेन्साफुरियावबो सोमावसारनायखौ नुनो मोन्दों। सोंथि बिलाइ लिक जानायनि हेंथायै आसुआ सेमेन्साफुरियाव सोमावसारदों। मिथिनो हानाय बायदिब्ला सेबाजों खुंजानाय देग्लायनि मेट्रिक आनजादनि सोंथि बिलाइ लिक जानायनि हेंथायै सेमेन्साफुरिनि 52 नं राजा लामायाव सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु, सेबानि मासिगिरि रमेश चंद्र जैन आरो सेबानि एग्जाम कन्ट्रलार नयन ज्योति शर्मानि मुसुखा सावनानै आसुआ सोमावसारदों। आसुनि बानजायनायाव सोमावसारनायाव बाहागो लानाय सोद्रोमाफोरा सोलोंथाइ मन्थ्रिनि मुसुखा सावनायनि अनगायैबो रनज पेगु मुर्दाबाद, रमेश चंद्र जैन मुर्दाबाद, नयन ज्योति शर्मा मुर्दाबाद बायदि बायदि स्लगानजों हज्रिखावदों। मख'नो गोनां दि देग्लायनि मेट्रिक आनजादखौ गेबेङै खुंफुंनो हायैनि थाखाय सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु, सेबानि मासिगिरि रमेश चंद्र जैन आरो एग्जाम कन्ट्रलार नयन ज्योति शर्मा मोना बिबान एंगारनांगौ आरो बिसोरखौ सिआइडि नायबिजिरनायनि आवथायाव लाबोनांगौ होननानै धेमाजि जिल्ला आसुनि आफादगिरि सन्जीब दासआ सोमावसारनायनि गेजेरजों दाबि खालामदों। बांलादेशनि चट्टग्राम नोगोराव थानाय हटेल साइकटनि कनफारेन्स हलाव बांलादेश त्रिपुरा कल्याण संसदनि बानजायनायाव दिनै 17 मार्च शुक्रबार खालि बर' रेबग्रा जथुमनि 39थि जोनोम सानखौ जोबोद गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। गिबि गिबियाव फुंनि 9 रिंगायाव हटेल साइकटनि लांगोनायाव बर' रेबग्रा जथुमनि फिरफिलाखौ बिरहोयो आफादगिरि राजेन बसुमतारिया। बेनि उनाव नैथि हाबाफारि बायदियै बर' आरो कक बरक एबा त्रिपुरी रावनि गेजेराव मोनसे इन्टारेक्शन एबा मिथिहोलायनाय हाबाफारि खुंनाय जायो। बड'लेण्डनिफ्राय राजेन बसुमतारी, पद्मश्री डक्टर मंगल सिंह हाज'वारी, डक्टर दिननाथ बसुमतारी, सावथुनगिरि ओम प्रकाश केरकातारी, मुंदांखा देंखोगिरि सुलेखा बसुमतारी आरो गुबुन फारसेथिं बांलादेशनि त्रिपुरी एबा कक बरकनिफ्राय मथुरा त्रिपुरा, सुशील जीवन त्रिपुरा, धनन्जय त्रिपुरा, डक्टर सन्जीब त्रिपुरा, डक्टर सुशान्त त्रिपुरा, जभारानी त्रिपुरा मोना गावबा गावनि मोन्दांथिखौ फोरमायलांनानै गोजोननायखौ मिथिहोयो। मख'नो गोनां दि बर' रेबग्रा जथुमनि 39थि जोनोम सानावनो सिगांनि आफादखौ सिफायनानै गोदानै मावफुं आफाद दाफिननाय जायो। गोदान आफादनि आफादगिरि महरै राजेन बसुमतारीखौनो नैथि खेबनि थाखाय सायख'जायो आरो लेङाइ आफादगिरि महरै डक्टर सुबुंसा मोसाहारि, मानब कुमार रामसियारि, शारदा प्रसाद मोसाहारि मोना सायख'जायो। गाहाय नेहाथारि महरै सायख'जायो आगुनिनो गाहाय नेहाथारि आनन्दराम औवारिया। नेहाथारि महरै शभाराम बसुमतारी, सदानन्द दैमारी, रजेन नार्जारी, प्रदीप स्वर्गियारि मोना। बेनि अनगायैबो लाइथुन सुजु आफादाव आफादगिरि महरै कमलाकान्त बसुमतारी आरो गाहाय सुजुगिरि महरै प्राणेश्वर ब्रह्मखौ सायख'नाय जायो। बान्था सायख' आफादाव मतीन्द्र दैमारीखौ मासिगिरि आरो शंकरदेव गयारीखौ पेनेल बर्डआव सायख'नानै होयो। अरायथा सोद्रोमा बुथुमगिरि महरै रुपनाथ हाज'वारीखौ पेनेल बर्डनि जोहै सायख'नाय जायो। बेनि उनाव बायदि रावनि एबा बर' कक बरक मोसानाय देंखो रोजाबनायजों जोबोद गाजा गोमजायै हारिमुआरि हाबाफारि खुंफुंनाय जायो। डक्टर गोमोथाव बसुमतारीया हारिमुआरि हाबाफारिखौ गावनि मिलौदो सेरजानि देंखोजों बेखेवनानै होयो। बे हारिमुआरि हाबाफारियाव पाखि त्रिपुरा, जयस त्रिपुरा, सुलेखा बसुमतारी मोनजों लोगोसे फावखुंग्रि आरो फोरोंगिरि बर्षा रानी बसुमतारी, डक्टर दीपारानी त्रिपुरा आरो गोबां मोसाखावरिफोरा मोसानानै बयनिबो गोसोखौ गोजोनहोनो हादोंमोन। दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय साबकाटा आदिबासी कब्रा मिलिटारि अफ आसामनि डिजिगनेटेड केम्पआव रंजानायनि दोहौ। थांनाय 2022 मायथाइनि 15 सेप्तेम्बर खालि आदिबासी माहारिनि मोनबा बिग्रायारि हानजा भारत सोरखार आरो आसाम सोरखारजों मोनसे गोजोन गोरोबथा खालामनाय जादोंमोन। आदिबासी हारिनि गुबुन गुबुन बिग्रायारि आफादफोरा सोरखारजों गोरोबथा खालामनायनि दफाफोर मावफुंनायनि थाखाय आसाम सोरखारा बाजेट जथुमाव थांखि लानायखौ बिथा खालामनानै आदिबासी कब्रा मिलिटारि अफ आसामनि डिजिगनेटेड केम्पआव रंजानायनि दोहौ सोमजिदों।
मख'नो गोनांदि बिधान सभायाव सोलिगासिनो थानाय बाजेट जथुमाव मैया गोजोन गोरोबथायाव थिसननाय गासै मोनब्रै दफाफोरा मावफुंजासिगोन होननानै बिल पास खालामनाय जायो। बेखौ नोजोर बोनानैनो दिनै गसाइगाव AMCAनि केम्पआव रंजानायजों फाटाका बमा गावदों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय हायुङारि मानास हाग्रामानि बासबारि रेन्जनि बेन्दोङाव थानाय खासियाबारियाव थानाय ड्रिमलेन्ड उइल्ड रिजर्टआव दावबायथाय बिफाननि बानजायनायाव गामियारि दावबायथाय मेलाखौ 18 आरो 19 मार्च सनिबार आरो रबिबार खालारखालि साननैनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै गाजा गोमजायै खुंफुंनाय जागोन। वर्ल्ड हेरिटेज एरिया हायुङारि मानास हाग्रामायाव बड'लेण्ड दावबायथाय बिफाननि बानजायनायाव गाबोन एबा 18 मार्चनिफ्राय साननैनि हाबाफारिजों खुंफुंजानाय जागोन गामियारि दावबायथाय मेला। बे दावबायथाय मेलायाव हायुङारि मानास हाग्रामानि गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि सुबुंफोरा बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिसोरो गावबा गावनि आंगो हारिमुखौ दिन्थिफुंगोन। बे मेलायाव बर', असमिया, आदिबासि, नेपालि आरो बाङालिखौ लाफानानै गुबुन गुबुन हारि माहारिनि आलादा आलादा जामुं आदार दिन्थिफुंनायजों लोगोसे बिसोरनि हारिमुआरि जि जोम आरो आखाइजों बानायनाय गुबुन गुबुन मुवा बेसादफोर दिन्थिफुंनाय जागोन। आलादा आलादा गलायाव दिन्थिफुंनाय मुवा बेसादफोरखौ बायनो गोसो जानाय रायजोफोरा बेसेन होनानै बायनायनिबो सुबिदा थागोन। गामियारि दावबायथाय मेलायाव गाहाय आलासि महरै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो माननि आलासि महरै बड'लेण्ड दावबायथाय बिफाननि मावफुं सोद्रोमा धर्मनारायण दासजों लोगोसे प्रशासननि गुबुन गुबुन गोजौ पस्टनि अफिसारफोरा बाहागो लागोन होननानै मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।